आरो बेखिनियावनो जोंजों लोगोसे दङ बिदिसा खाख्लारिनि जोनोमगिरि बिफा बलेन्द्र चन्द्र बर' बिथाङा नलबारि जिल्लानि सिङाव थानाय घग्रापार हाई स्कुलनि सासे आखान्थि फोरोंगिरि आरो लोगोसे बिथाङा जोंनि बर' थुनलाइनि सासे जोबोद मावथि सासे थुनलाइ सिबियारि जों बिथांनिफ्राय दिनैनि नैबे खुसिनि बुब्लियाव जों खायसे खोथाफोरखौ मोनथिना लानि जों बिथांनिफ्राय मोनथिनो नागिरदों गिबियावनो जे नोंथांनि फिसाजो बिदिसा खाख्लारिया दिनै बर'नि गेजेराव सेथि मासि थामहिनबा बिथाङा 96.83 जौखोन्दो लानानै जोबोद मोजाङैनो माने पास खालामलांबाय बे बिथिङाव बे बुब्लियाव नोंथाङा मा बुंगोन गिबियावनो आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय आरो बै बड'लेण्ड खौरां चेनेलनिसिमबो साबायखर बावहरबाय दा दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो जे बेबायदि मोजां मोनसे रिजाल्ट खालामनो हानायाव जोंनि न'खरनि लोगोसे बर' रायजोनि मोनसे दुगाथाव सान बेयाव आं गोजोननाय मोनदों आरो गथ'आ बिदि खालामनायाव आं गथ'नि फारसेबो आंनि अननायखौ बावहरबावदों आरो दा नोंथाङा बिदिसा खाख्लारिया जे बेबायदि 96.83% लानानै जे बर'फोरनि गेजेराव आसाम नाङैनो बर'फोरनि गेजेराव सेथि मासिखौ माने आवग्रिनो हागोन होनना नोंथाङा मिजिं थिदोंमोन नामा आसलते दा आङो बे सेथि आवग्रिनो हागोनखौ ओरै थाल्लानो मिजिं थियाखैमोन थेवबो सानदोंमोन आरो जे मोजां रिजाल्ट खालामगोन आरो बे हमना ला बे टप 10नि जायगायाव मोनसेबाबो आवग्रिनो हागोन बे बर'फोरनि गेजेराव बे आवग्रिनो हायोब्ला जोंनि गथ'नि लोगोसे हारिनि मोनसे मोजां जागोन आं बेखौ मिजिं थिदोंमोन बर'फोरनि गेजेराव हयथ' बांसिन जायो ना जाया आं बेखौ ओरै सानाखैमोन थेवबो मिजिंथिया बेनोमोन जे मोजां रिजाल्ट खालामगोन आरो गथ'आ नाथाय जों नुनो मोनबाय मा नोंथांनि जिथु फिसाजो बिदिसा खाख्लारिया 3 मार्कनि थाखाय आनलाकिलि 3 मार्कनि थाखाय अल आसामनि जिथु टप 10आव माने जायगा मोनासै जोबोद दुखुनांथाव जोंबो दुखु मोनदों दा नोंथाङा माबायदि माने फिल खालामदों बे बुब्लियाव बे बिथिङाव एसे दुखु मोनदों मानो होनब्ला मात्र बे 3 मार्क डिफारेन्स बेनि थाखाय टप 10आव जायगा मोननो हायासै हयथ' बियो दा बायदिसिना जाहोन दङ गथ'आ साननाय बायदिबा हयथ' जेरै मिजिं थिदोंमोन बे मार्कखौ मोनासै बेयाव माखासे जाहोन थायो दा बेखायनो जियानो जाया मानो दा एसे बाय दुखु थाबाय आरो बे 3 नम्बरखौ जुदि बे ससियेल साइन्सआव मोनथारनायमोनबा होमब्लानिया मोनसे फुरा जायगा आवग्रिथारहैगौमोन बे रेंकआव आसाम हिसाबैनो बेनि थाखाय एसे दुखु थाबाय आरो बिदिसा खाख्लारिखौ दिनै 96.83% मोनहोनायाव नोंथांनि जिथु बिबाननि सायाव एसे बुंगोन नामा बिबान हिसाबै आं बिफान हिसाबै दा गथ'खौ उन्दैनिफ्राय हस्टेलाव दोनदो आरो हस्टेलनि बिथांमोनजों जेब्लाबो जगाजग लाखिदोंमोन बोरै फरायदो बा बोरै दङ गथ'आ आरो बिथांमोनजों जगाजग खालामबाय थानाय जादोंमोन आरो लोगोसे बेनो जा मोजां बिजाब आं सासे फोरोंगिरि हिसाबै जाय मोजां एसामिसनियानो जा इंलिस मिडियामनियानो जा बर' बिजोंनियानो जा मोजां बिजाब बुक स्टलाव थांनानै बे बुक स्टलनि बिगोमाजों सावरायनानै आं जि मिडियामनियानो जाया मानो कालेक्सन खालामै गथ'नो जगार खालामना होनाय जादों आरो बेनि उनाव बे जाय एसे साबजेक्ट बुजि मोनाखै होनना बुङो बिथांजों फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनजों सावरायलायनानै जायखौ बुजि मोनाखै एसे क्लियार खालामनो कनसेपसनखौ आं खावलायदोंमोन आरो बिथांमोनाबो बिदिनो हेफाजाब खालामनायनि थाखाय दिनै हयथ' बेखिनिखौ देरहासार जानो हादों होननानै आं सानो बे बिथिङावनो नोंथांनिफ्राय जों मोनथिनो नागिरगोन नोंथांनि जिथु इयुननि जिथु प्लेनिं जा बिदिसा खाख्लारिनि जिथु एडमिसन होनाय बा बेखौ बबेबा मोनसे इनस्टिटिउसनाव फरायहोनाय बेनि बागै माबाफोर सानखाबाय नामा जों दासिम बबे फसंथानाव बबे फरायसालियाव होगोन दाबो थिग खालामाखै थेवबो जाय खाथि खालानो होनो होनना सान्दों आङो आरो लोगोसे साइन्सआव होगोन होननानै सान्दों आरो गथ'आ मोनसे एम्बिसन खालामदों जे हायार सेकेन्डारियाव जुदि
इयुनाव नै दा बिनिख्रुइ मोजांसिन रिजाल्ट खालामनो हायोब्ला आरो उनाव एन्ट्रेन्सफोर होनानै जुदि मोजां जायोब्ला IIT आव लागोन होनना सानदों आरो बिनि उनाव इयुनाव APSC बा UPSC आव बादायनायनिबो खोथाखौ बुंदों आरो बेखौ आं हागोन मानि जेसेबां हायो नाजासिगोन आंनि बिबान हिसाबै आं मावफुंनो नाजागोन आरो बिथां बलेन्द्र चन्द्र बर' बिथांखौ जोङो जोंनि बड'लेण्ड खौरां फालनिफ्राय रोजासे साबायखर जासिबाय मानोना बिथाङा दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव सासे मोजां बिफा महरै बिथाङा गावखौ सिनायथि होबाय मानोना बिथाङा गावनि फिसाजो बिदिसा खाख्लारिखौ दिनै आसामनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेरावनो सेथि जिथु मासिखौ मोनहो हानायनि थाखाय थ' जोङो बिथांखौ साबायखर जासिबाय इयुनाव बिथांनि जिउआ माने गोलाव जाथों बेखौबो जोङो आनान गसाइनि सेराव जोङो आरज गाबबाय बे बुब्लियावनो जोंजों लोगोसे दङ बिदिसा खाख्लारिनि जोनोमगिरि बिमा मृणाली बर' बिथांनिफ्राय जोङो खायसे खोथाफोरखौ मोनथिना लानि नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरां गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय खुलुमबाय थ' नोंथांनिफ्राय जों मोनथिनो नागिरगोन बिदिसा खाख्लारिया दिनै जोबोद मोनसे मोजां रिजाल्ट खालामना दिन्थिबाय थ' बे बुब्लियाव नोंथांनि मोन्दांथिया बोरै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला बर'फोरनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हादों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों दा नोंथाङा एज ए बिदिसा खाख्लारिनि एज ए बिमा महरै जे नोंथाङा बिदिसा खाख्लारिखौ फरायनायाव बेसेबां हेफाजाब होनो हादों बा हायाखै नोंथाङा मा बुंगोन हेफाजाब होनाया बेनो जों बेखौ उन्दैनिफ्राय हस्टेलाव दोननाय जादों जों डाइरेक्ट हेफाजाब खालामनो हायाखैबाबो फनदोबाबो ओरैबायदि हेफाजाब होबाय थादों फन खालामै आरो जि नांगौ बेखौ होदों आरो टाइमखौ होदों आं न'आव फैनायाव फरायनो बेनि उनावहाय जे बिदिसा खाख्लारिया दिनै आसामनि जिथु टप 10 नि लिस्टआव हाबनो हायासै कारना जाबाय 3 मार्क्स जिथु माने बिदिसा खाख्लारिया मोनासै 3 मार्क्स मोननाय मोनबा दिनै बिदिसा खाख्लारिया टप 10 नि जायगा लानो हागौमोन अब्ला बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन बिथिङाव गथ'आ जिहेतु आसा खालामदोंमोन टप 10 आव थांनो थाखाय 3 मार्कनि खोथा थालांबाय गथ'आ दुखु दङ बेनिखायनो आंबो दुखु मोनदों आरो एसे जों नोंथांनिफ्राय नोंथांनि फेमिलिनि बागै मोनथिनो नागिरो नोंथांलाहा दा बर्तमान फेमिलि मेम्बार्सफोरा बेसेबांसो जों गासै 7 जों हिन्जावसा गोजा 3 ओमफ्राय जों 2 बिमा बिफा बिदिसा खाख्लारिया बे देरसिन ना बले उन्दैसिन बिदिसाया नैथि फिसाजो दा बे बिथिङाव जों मोनथिनो नागिरगोन गिदिर जिथु फिसाजोफोरा दा बर्तमान मा खालामगासिनो दं जोंहानि गेदेर फिसाजोआ बिथिका खाख्लारिया दायो कटनाव दङ इंलिसाव मेजर लानानै फरायगासिनो दङ 4th सेमिस्टार आरो उन्दैया आरो 3थिया क्लास 8 बाथौ आश्रमाव आरो 4थिया क्लास 5 फरायगासिनो दं